सुगाव माइरं बायनो थांनो नागिरगासिनो दं जों नै लोगोफोरा नायनानै लानाय जाबाय ओंखारलांगासिनो दं नै माइरं बायो सुगाव बेसेबां दाम लायो थाबायदो आरो माइरं बानलांनो फैदों गिदिंलाबायगासिनो दं नै मानसिफ्रानो दैलो गोजा मानसिफ्रा बिराद दैलो माइरं बायनो फैदों नै नैबो मोनफैबाय नै कतगुरि दा 50 टाका अनलि बा 50 टाका केजि দে কিমান হইলে দিব একটু কোয়াশুন 2 টাকা কম नैबो मोनफैबाय नैबो कुसुगाव बाजाराव नै